जिस्नि बोसोर BPF सरकार सालायनाय समाव अनलायनाय गैयामोन। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा अनलायनायखौ लुखांफिननो थाखायनो रावनिबो धोरोम बासियालासे बे आलारि सोरां बिथांखि हाबाफारिखौ लानाय जादों। रन्जित बसुमतारी बेबायदिनो राव हारिबो धोरोम बासियालासे समान मोनथाय समान जौगाथायनि बिथांखिखौ नोजोर होनानै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै आलारि सोरां बिथांखि आस'ननि गेजेरजों बिटिआरनि हाग्रा रैखाथि बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा गावनि समस्थियाव थानाय 14 नं चिरां दुवारनि आवथायाव गोलैनाय मोन 14था गिर्जा आरो मन्दिरफोराव 2 लाख रांनि चेक राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि बेबायदि राव हारिमु धोरोम बासियालासे अनसुंथाइ होनायखौ जाय बिथांमोना रांनि चेक मोननो हाबाय बिथांमोना UPPL सरकार आरो रन्जित बसुमतारी बिथांमोननिसिम खौरांनि गेजेरजों रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनाय 17 बोसोराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फोथायारिनि गेजेराव बिश्वास होननाया गोमालांनायनि थाखाय अनलायनायखौ आरो दाखांफिननायनि रिबिल्डिंनि थाखाय बा फोथायलायनायखौ लाबोफिननायनि थाखाय देग्लाय मोनफ्रोमबो धोरोम बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम, सतसंगी धोरोम, कृष्णगुरु धोरोम, ख्रिस्टियान, इस्लाम बेफोर धोरोमारि फोरनि थानसालियावहाय गिर्जा न'आव, मन्दिर न'आव, मस्जिदावहाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ दाखांफिननायनि थाखाय बा फोथायलायनायखौ बुरखांफिननायनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथां सारा जि आस'निखौ दिनै होबाय बे आस'निनि गेजेरजों जों फोथायदों जोंनि समाजाव कुनु ख्रिस्टियान, हिन्दु, सिख, बुद्धिस्ट, जैन, इस्लाम माने फारागथि गैयै मोनसे जों समाज जेन बिटिआर सरकाराव दाखांफिननो हायो। सार नोंथांनि बे चिरां जिल्लायावनो मैया सासे BPFनि सोद्रोमा एक्स-बिएलटिआ UPPLनि सोद्रोमाखौ गुलि गावनो नागिरदों होननानै बाथ्राखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्तिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्तिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्तिखौ लुबैयो जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ आरो बेवहाय जोङो सानो बेवहाय माखासे पलिटिकेल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिबो आखाइ थागोन नामा होननानै। मानोना मैयानि जा घटना बे घटनाया एसे गोबाव जाबायमोन, दुर्गा फुजानि सिगांनिनो घटना होननानै जों खोनादों आरो बिथाङा साधारन मोनसे हानि सिमानि बाथ्राखौ लानानै एटेम्प्ट टु मार्डारसिम सासे UPPLनि सापर्टारखौ बिथांमोना थांदों बे बेक्तिया आरो बिथाङा एक्स-बिएलटिमोन आरो बिथाङा BPF दोलोनि चिरां जिल्ला BPF दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। गतिके जों बेखौनो नागिरदों राजखान्थियाव दङ होननानै बा सोरबाया मोनसे समाव माबा मोनसे मोनथायनि बाथ्रा लानानै हारिनि थाखाय नांदोंमोन होननानै इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। बेखौ आसाम पुलिसा बा जोंनि पुलिस प्रसासना एक्सन लानायखौ खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांजों लोगोसे सोरबा दंबावोब्ला बिनि सायावबो एक्सन लानांगौ होननानै आसाम पुलिसखौ आं सरकारनि जानानै बा बिटिआर सरकारनि जानानै आं डिमान्डसो खालामबावदों।